बेना बिबौआ हनै आफाना बिबौआ नै फैखायोबो ओमफ्राय फैग्रायाबो दाउ बिबु दाउ बिबु ओमफ्राय बियो नै माबा बुस्थु फैगौ नालाय मा बुस्थु बियो लोगोफोर गोबावसो बेयो मास मोननैसो जाबायदां ने आफा इलेक्सननि सानथाम सिगां नायलाय हादिदग्ला आबौ होनो नामा बेखौहाय गोदोनि आबौ आथिं बायनानै ओमफ्राय बेखौहाय बै जोंनि न' खाथियावहाय दोननानै फाहामदों आरो दा फाहामनानै हामबाय ससे ससे बिरनो हाबाय ओमफ्राय दा न'निफ्रायनो थांनो नागिरला गोसखां गोसखां फैयो गावनो थांबाबो गोसखां गोसखां फैयो नै हादिदग्ला मास मोननै इलेक्सना खय थारिखआव जाबाथाय 4 थारिख ना मामोन ना एप्रिलनि ना मानि इलेक्सननि सानथाम सिगां ना बियो सानब्रै थांबाय फैदो होननानै लेंलांगारबायहाय बेखौनोथ' आं ओंखारनो हास्लाबाखिसै आं दखानावसो थांनो देलायदों हादिदग्ला आरो बियो आथिं बायनानै जोंनि न' खाथियावहाय फाहामनो माबानानै दोनफैदों खानानै दोनदोंमोन सिगांथ' खानानै दोनदोंमोन थाबायनोबो बिरनोबो हाखायामोन नालाय गांखंआनो बायदों आथिंथ' बायाखै गांखं बायदों आरो ओमफ्राय बेखौहाय खानानै दोननानै आदार होयै दोनबाय दा हामबाय ससे ससे बिरनो हायो गोजानाव बिरलांबाबो गोसखां फैफिनोनो माबा जानो आदार जानो बिदिनो दाउ बिबु बेदर मोजांखौनो होयो एखमबा दा गिदिं फैफिनो आरो गोसखांनो गोबावसै नालाय गावनि न' बायदिसो जाबाय दा गाव माला बिरलाङो लोगोबो मासे दङमोन ओमफ्राय लोगोआबो मालाबा फैनानै नायफैयोनो आङो दखानाव थांनो देलायदों दखानाव थांसै आङो ओमफ्राय दा बेखौहाय भिडिअ खालामनो गोसो जानानै आराम लेंबोलायनाय नुहरनायखाय भिडिअ खालामनो गोसो जानानै खालामदों आरो आङो बेखौनो हगारनोसै आरो दिनैहाय भिडिअखौहाय अब्ला नोंथांमोना नायनानै माबायदि मोन्दों आबौखौहाय जोंनि न' खाथिनि आबौ फिनायखौ फोरमायहरदो नोंथांमोना मिथियोना मिथिया बेनि नामखौहाय मिथियोबा मिथियो खिन्थाहरदो मिथियाबा मिथिया खिन्थाहरदो आरोखि लोगोफोर आं दोनथ'नोसै भिडिअखौ बेखिनियावनो